जय हिन्द जों दिनै सावरायगोन धैर्य अधैर्य स्थिर थिर थोंगोर गसंथिरनो हायैयाव गाब्रनाय सैथो बाथ्रा सावरायगोन समाजाव जाबाय थानाय जाफ्लेबाय थानाय नुबाय थानाय सोरखौबा थांखिनानै बुंनाय राव नङा जेरै जोङो लाइफआव साक्सेस जानो गोनांब्ला धैर्य नांगौ जेरै जों नुनो मोनो फिसा खामानि कम्पानियाव थानानै 10,000 15,000 खामानि मावै 50,000 मोनहैनाय जायो धैर्य हमनानै खामानि मावै न' गारि हा हु बायनाय जों नुनो मोनो बेनिफ्राय अधैर्य जेरै हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारो गोबां मानसिफोरानो बेनिफ्राय मा जायो अधैर्य जानानै केम्पनिफ्रायनो हाथियार लाना खारो खैफोदखौ गावनो बजबना लायो फैसा दाबि खालामो फैसा नांगौ जायो धोनि जानो लुबैयो अधैर्य जानानै गावनो बुथारजानाय गावनो जियाल'जोबजानाय बायदिसिना माने अधैर्य सोरबाया हाबा जाबाय हाबा जाखांनानै गथ' गथाय खांबाय बेनिफ्राय गुबुन नोजोर होबोयो नोजोर होनानै मा गाब्रनाय मान सन्मान थांनाय बायदिसिना मानसिजों बुंजानाय बायदिसिना उन्दै समावनो गोसथोलायो गोसथोलायनानै मा जानो गारलायनानै हाबा जाबाय फैसा थाखा गैया बेनिफ्राय बायदिसिना माने अधैर्यआव माने गाब्रनाय जों दिनै बेनि सायाव बाथ्रा सावरायगोन अब्ला लोगोफोर अधैर्य बे जिमाव बे बडिखौ बेखौ 1 इन्सि बारायनो थाखाय 7-8 मासाव हाया गोबां धैर्य नांगौ बोसोर नांगौ जायो बेनिफ्राय गथ'फोरा मा खालामो बडि नांगौ बडिखौ बयबो लुबैयो मास 2-3 फैयो जिमाव मास 2-3 मा बडिया नोंनिया हारकादानो जाया मासोला बेनिफ्राय मास 3 गथ'फोरा ज्राब गारफिनो धैर्य गैया बडि खालामनो गोनांब्लाबो मा गोबां धैर्य नांगौ बोसोर नांगौ मासजों लोब्बायानो गैया दा आङो मोनसे एग्जाम्पल होनानै बाथ्रा बुंनि आङो सानफ्रोमबो बुङो जोङो मानसिया उन्दैनिफ्राय जों सानसे देरो जोङो देरनायजों लोगोसे मोनसे सोलोंलांनांगौ होननानै बुङो नंगौना जेरै जों देरबाय देरनानै मास्टार डिग्रीबो खालामबाय PhDबो खालामबाय कलेजाव हाबबाय हाई स्कुलाव हाबबाय जों दिनै सासे लेक्चारार जानायनि उनाव जों एसेबां उन्दैनिफ्राय देरै सोलोंलांबाय गोरों जाबाय लेक्चारार जानायनि उनाव जों माबायदि थानांगोन स्टुडेन्टजों माबायदि थानांगोन ना सासे एसेबां गोरों जाखांनायनि उनाव लेक्चारार जाखांनायनि उनाव सासे फोरोंगिरि जाखांनायनि उनाव सासे स्कुलनि स्टुडेन्टखौ सिख्ला गथ'खौ गोसोथोनो सानबा माबायदि जागोन जों गोबां ससियेल मिडियायाव नुनो मोनो सासे फोरोंगिरिया सासे सिख्लाखौ गावनि स्टुडेन्टखौ गोसोथोनानै बेफोरबायदि बदनाम जानाय नुनो मोनगोन ना मोनोना ससियेल मिडियायाव नुयो अब्ला जोङो गोरों जानायनि मा एसेबां फराय गोरों जाबाय सासे लेक्चारार जाहैबाय लेक्चारार जानानै सासे स्टुडेन्टखौ नोजोर होयोब्ला समायना नुनानै नोजोर होयोब्ला बेखौ धान्दाबाजि खालामोब्ला मा लाब जागोन बदनाम जागोन अब्ला मा जादों सासे सिख्लानि थाखाय अधैर्य माने धैर्य हमनो हायैयाव सासे लेक्चारारा सासे फोरोंगिरिया मा सासे सिख्लानि थाखाय सिख्लायाथ' दुनियाव फैबाय थागोन बे नङा बे समायना फैबाय थागोन नों साबेसे सिख्लाखौ गोसोथोनो हागोन साबेसे सिख्लाखौ नोङो मोजां मोननो हागोन साबेसे सिख्लाखौ नों हाबा खालामनो हागोन बे बुहुमाव सिख्लाया फैनाया जोबनाय नङा देरफुनाय सिख्ला उजिबोबाय थागोन समायना साबेसे सिख्लाखौ नोङो हाबा खालामनो हागोन नङा अब्ला जोङो अधैर्य सासे लेक्चाराराबो सासे फोरोंगिरियाबो जों ससियेल मिडियायाव नुनो मोनो अधैर्य जानानै सिख्लाखौ समायना नुनानै सिख्लाखौ समायना नोजोरजों नायनानै मा गाब्रनाय अब्ला आं मा बुङो सानफ्रोमबो सोलोंनानै गोरों जानांगौ जों मा जादों गाब्रयो माने बदनामबो खालामनानै लायो नङा जेरै उन्दै फंबाय बिनानावमोन गोसथोलायबाय गारलायनो हाया हाबा जाबाय हाबा जानानै मा जागोन मोनसे समाव 3 बोसोर 4 बोसोर उनाव थाखा फैसा नांगौ जागोन थाखा फैसा नांगौ जानानै मा जागोन सिख्लायाबो गावनि हौवाखौ मोजां मोनै जालांगोन फैसानि थाखाय हौवायाबो मा जालांगोन फैसानि थाखाय गावनि हिनजावखौ बेसेबा समायना महर मोनब्लाबो फैसानि थाखाय गावनि हिनजावखौ मा बावनो गोनां जालांगोन फैसानि थाखाय गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनांगोन नङाबा गामियावबाबो नों हाजिरा मावनांगोन बायदिसिना नों मावथारनांगोन बे फैसानि थाखाय बेनिफ्राय मा जालांसै बेयावबो जोङो फैसानि थाखाय नों गुबुन जायगायाव खारनोसै हिनजावखौ गारनानै बेनिफ्राय सोरबा हिनजावा बेफोरबायदिनो गाज्रिबो जालाङो मोजां थानायाथ' मोजां बेफोरबायदिनो जों उन्दै समावबो जोङो मा धैर्य गैयैयाव जोङो मा अधैर्य जानानै उन्दै समाव सिख्लाखौ गोसोथोनानैबो जों गाब्रनाय नुनो मोनो बेनिफ्राय जोङो हाबा जाबाय हाबा जानानै गथ' गथाय खांबाय आरो समायना सिख्ला फैबावदो आरो समायना सिख्लाखौ जों नोजोर होनानै गथ' गथाय दंखायो नोङो देरबाय लावबाय गावबो बुजिबाय गथ' गथाय दंखायो हाबा जाबाय हिनजावजों बोरै थानांगो ना हाबा जाबाय उन्दैयावनो हिनजावखौ मोजां मोनला हिनजावजों खुसि गैला बेनिफ्राय मा जायो आरो गुबुन सिख्लाखौ नोजोर होबोयो गुबुन सिख्लाखौ नोजोर होनानै
बदनाम जानाय गाब्रनाय अधैर्य जोङो बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोनो आरो बेनिफ्राय नाय हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारो खामानि मावनो ओंखारनानै मा जायो सोरबाया अधैर्य जानानै हाथियारखौ लाना थाङो हाथियारखौ लाना थांनानै मा खालामो गावनो खैफोदखौ बोजबना लायो सोरनियावबा फैसा दाबियो फैसा नांगौ धोनि जानांगौ गावनो खैफोदखौ बोजबना लानानै सोरबाया गावथार जायो सोरबाया जियाल हमनानै जोबनानै दोनजायो जों अधैर्यआव ओरैबायदि जोङो गाब्रनाय नुनो मोनो बेनिफ्राय धैर्य हमनानै जों खामानि मावनो हायोब्ला जोङो स्थिर थानानै खामानि मावनो हायोब्ला मोनसे जायगायावनो थोंगोर गसंनानै बा स्थिर थानानै जोङो फिसानिफ्रायनो जोङो माने धैर्य हमनानै खामानि मावलांबाय थानो हायोब्ला जों गोबां मानसिखौ जोङो दिनैनि दिनाव करोरपति जानायबो जों नुनो मोनो बेनिखायनो आं बुङो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो माने लाइफआव धैर्य हमनानै खामानि मावोब्ला खस्थ'आथ' जाखागोन नाथाय नों खस्थ' होननानै सानबाय थायोब्ला मालाबाबो नों लाइफआव साक्सेस जानाय नङा खस्थ'आ थाखागोन धैर्य हमनानै लासै स्टेप बाय स्टेप नोङो आवगायलांबाय था अब्लानो नों लाइफआव साक्सेस जागोन फंबाय बिनानाव बे दुनियायाव सिख्लाया फैबायानो थागोन सेंग्राफोराबो फैबायानो थागोन सिख्लाफोरनि थाखाय फैबायानो थागोन नों नोंनि खामानिखौ धैर्य हमनानै खामानि मावलांबाय था फंबाय बिनानावमोन सेंग्रायाबो जोबनाय नङा सिख्लायाबो जोबनाय नङा बेनिफ्राय नों जेब्ला लाइफआव साक्सेस जायो जेब्ला नोंनि खामानिफोरा जाफुङो अब्लानिया नों मा सिख्ला गोसथो ला हाबा जा बिन्दास लाइफआ अधैर्य जानानै मालाबाबो गाब्रना थाखा फैसानि थाखाय अधैर्य मालाबाबो जानाङा जेरै आं मोनसे एग्जाम्पल होनना बुंनि फंबायमोन बिनानावमोन बे खबाया जेरै ना गैयाबा रेजें जायो दोनबा ओरै गोलैलाबायोना गोलैना एसे बार फैबानो गोलैयो ओमफ्राय ना थायोब्ला गोलोद जानानै मा खबाया स्ट्रं जायो बे फैसा थाखाखौ ओरै साननानै फाग्लि बायदि बा फाग्ला बायदि नायदावबाय थाना फंबायमोन धैर्य हमनानै खामानि माव धैर्य हमनानै आंथ' होनो बेफोरबायदि फैसानि थाखाय नायदावबाय थानायखौ खबाइ आंगि होनना बुङो बे खबाइ आंगि बायदि ओरै माने खबाइ बायदि ओरै नायदावबाय थाना थारमाने ना गैयाब्ला माने होल्लां होथां ना थाबा स्ट्रं बेफोरबायदि जाना स्ट्रं जा फंबाय बिनानावमोन स्ट्रं जानानै खामानि माव लाइफआव साक्सेस जागोन मालाबाबो साक्सेस जायै गैया खस्थ' जाखागोन खस्थ' थाखायो नाथाय खस्थ'खौ खस्थ' होननानै साननाङा खस्थ'खौ खस्थ' होननानै साननाङा मावबायानो था धैर्य हम फिसानिफ्रायनो गिदिर खामानि मावनो सान लाइफआव सानसे नङा सानसे साक्सेस जागोन अब्ला लोगोफोर जय हिन्द